दिनै 10 नभेम्बर बर' थुनलाइ आफादनि गोथार जोनोम सान फालिथाय बे हाबाफारियावनो नोलबारि गुदि बर' थुनलाइ आफादनि हांख्रायनायाव मोसानो थांगासिनो दङ। मोनफैबाय नै लेट जाबाय जोंना आलासिफोरनि बेसेन गोसा बोसोन बिबुंथिफोरखौ खोनाफैयासै। दिनै 10 नभेम्बर दिनै 10 नभेम्बर बर' थुनलाइनि जोनोम सान जारिमिनारि अरायथा गोसोखां सान जै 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 अमलाराम शिवराम बिहुरामनि जै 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 बर' हारिनि जै दिनै 10 नभेम्बर दिनै 10 नभेम्बर
Setiap belakang pra. Lero apa space pun jangan macam. Ini belakang. Dah aku segini balance.